गेट पास लायो खालि गस्लाया बिदिल' जोबना जेबो डिजाइन गैया खालि गावसिनि खासि बे गारि पार्किं खोमा बेबो बेसेबां लायो टिकेटआबा खुवा खुदों दसे खुवा खुगाबा जों बेरायनोसै नै दख'ना गानदों आङो सान्दुंबो दुंदों खुवाबो खुदों नोगोर मानसि नायो दख'ना गाननायखौ लोगोफोर आं गाखोआ नै लोगोआ नै हैयां गाखोदों आं दख'ना गानदोंना गाखोलाङो फै बोथिनांसै नै स्रां जाबाय फैदो नै स्रां जाबाय ओइ फैदो स्रां नुबायथ' नै जों फैनायखाय स्रां जाबाय खोमा बैथिं फैदों नै स्रां जाबाय जों दा नै माबाया गैला खुवा खुनाया गैला आरो ना जों बैथिं बेरायहैनोसै नै ओइ सानजाथिं जा मानसि बेरायफैदों आंबो लंपेन्टसो गानदोंमोन नालाय ओमफ्राय दा दख'ना गानबाय आरो ना ओमफ्राय बिराद नायो आरो मानसिफ्रा सोर दख'ना गाननानै फैदों नंलायदों खोमा बर'सो नंदों खोमा नै जायगाया शिलं मा जायगा होनोमोनथाय आं गेटआवहाय नुगासिनो खुवा खुनायजोंनो दसेनो खुवा खुयो दसेनो सान्दुं दुङो गाहायनिफ्राय नै नुहुरांबाय नै खुवा खुनाया एसे खारहांबाय आरो गाहायनिखौ ओइ बेखौ नै जोमैयानो जेबो नुहुरखायामोन दहाय फैबाथ' मानसिखौनो सिनायबावामोन दासो नै स्रां जाबाय नै बोराय बुरि नै जोंहा बै दालाङाव जोङो बेरायनोसै आरो नायलांदो बिदिबा नै दैबो बाज्रुमदों ओइ नै दै बाज्रुमदों आरो बै गोजौनिफ्रायसो नुहुरगौमोन नै दैया जा मोजां बाज्रुमदों नै गोजौनिफ्राय गोलैनो आरो गाहायाव नै दैया नायफैलाय
Bai dalangan थांना जेबो गैयाथ' आरो Ang isim ka video na slow motion. जों दा बिनिफ्राय ओंखारलांसिगोन जोङो थाबायगासिनो गारियाव गाखोनोसै जोङो जा मानसि फैयोलै बेयावबो लोगोफोरजों मोनसे जायगायाव फैबाय गुदुं सिंनिफ्राय ओंखारबोयो आरोना नायलांदो बिदिबा नायलांदो बिदिबा जोङो गुदुं सिङाव हाबैसै माबायदि आंना हाबजानाय नङा आरोना दख'ना गाननाया ओमफ्राय होमबाबो नायनोसै आरो आं देखायनो नाजानोसै लोगोफोरनोसोनो बेयाव टिकेट लानांगौ एकदम बिफां सिं सिंसो हाबनांगौ नै दं अन्थाइनि मुरा खोमायो जि गोजौ माथो नै गोजौथार ओइ गोजौआवसो नै बे गुदुं सिङावनो हाबलांनांगौ नै लोगोफोर बिसोर गुदुङाव हाबलांबाय ओमफ्राय आं दख'ना गाननाय ना हाबनो नै उसुबिदा नै स्रिसराफा शिब ओमफ्राय जुथा आंना सेन्देला गाबा मा जानांगौ ओमफ्राय नै लोगोफोर सिङाव हाबनो हायासै जोङो ससेनिफ्राय फैफिनबाय जोङो मालायफ्रा हाबलांजोब्बाय लोगो सासेया हाबलांबाय आरोना मालाय बोराय बुरि हाबलांबाय जोंहा गैया आरो बोरायजों बुरैजों फैफिनबाय जोङो जा मानसि थांगासिनो ओंखारबोफिनबाय जों गाहायाव बै लामा मोनसेसिम थांबाय लोगोफ्रा
नै लोगोफोरजों हाबनो हायासै ओइजों गिदिंनानै जोङो नै लोगोफोरखौ नेदो आरोना नै गुदुं सिंजों बेनो बोराया ससे नायसोदों नदी আছে जोङो दा सिरापुन्जियाव बेरायखांबाय नै दंबावोसो बोटिं करा नदीটো এটি আছে दहायनि दै देखायनाया बेयो सिरापुन्जिसो না আমি আপনি চিরাপুঞ্জি দাউকি বেলেগ বেলেগ দিন যাব লাগিব আজি চিরাপুঞ্জি আহি কালি দাউকি যাব नै खुवा खुजोबनाय बेखौ नुगौमोन आरोना सिरापुन्जियो ओमफ्राय जों दाउकियाव मोनाद्रायसिगोन नामा मिन्थिया थांनो थाङा ड्राइभारा थाङासो होनदों माथो एक्सट्रा লাগিব हा 3000 লাগিব एक्सट्रा नै खुवा खुजोबनाय नुवा एसेबो बांलादेश मोनबाय नै ओइ नुहुरनाया बांलादेश नै जोङो दा दाउखि मोनफैबाय लोगोफोर जोङो एकदम आफाङावसो लाबोजादों जोङो ड्राइभारजों बै नै दालाङा लोगोफोर मोनाबाय जोङो मोनानानैसो मोनफैदों जोङो दस्राजोंसो लाबोजादों ओरै आफांथिंसो ओइ खर'आवसोमोन खोमा जों मोनसेबाव थाङासैना ड्राइभारा जोंखौ मोनसेयाव लाङासै इयावसो लाबोदों जोंखौ जायगाखौनो बांद्राय फसायाखै आं बिथिंखौ मोनसे दाउकियावसो जों फैदों मोनसेयाव थाङाखै आरोना दंफांनि बे हेबलायनायाव थाङाखै आरो दंफांनि दालां मोनसे दंना बेयाव थांनो मोनासै ड्राइभारानो जोंखौ बेवहायसो लाबोबाय लास्टआवसो दा जों रुमाव थांफिनसिगोन लोगोफोर